जारिमिनाव नों आंनि सिबिनां बिफा थुनलाइ मुलुगनि जारिमिनाव नों आंनि सिबिनां बिफा थुलुंगागिरिनो सुबुंनि आफा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बुहुमाव सोरगो दानाय जिउनि गोथां हाबिलासो नोंनि सैथो धोरोमखौ फसंनो खोमसि अरनबारि सौसिनानै दिया दख्ला अन्थाइनि लामाया संगालि गोसो सांग्रेमानि मोजोमसे सोरां पहरजों दिंग्राय बिन्दो होसोनानै आफा सुबुंनि धोरोमखौ नों गोदानै जोंनो दिन्थिलांबाय जेबोला बाल्मिकिनि समायजों आरोबाव गोदान गांसे रामायण जोनोम जाफैथों मुलुगाव खोमसिखौ सोरां होनो मुलुगाव खोमसिखौ सोरां होनो गोसोनि गुफुर दावथुखौ गोसारनाय बुहुमाव उदाङै बिरहोनो नोंनि गोरबोनि हास्थायनाय अख्रां गंसे नांगौनि गोदान अख्रांखौ सुबुंथि फाराग गैयै सैथोनि बिखायाव थारैनो फसंनो जिउआव जोंबो मिजिं खालामबोदों आफा जिउनि दिङाजों जावबोदों सत बांसानि बैथां बुयै बुयै गोरबोनि सिमांखौ गोथां जिउ होनो सुबुंनि थै गांनाय बुहुमाव खौसेयै एना एनिफोरखौ फोजोबस्रांनानै सैथो दानायनि मिजिंआ दाबोनो नेनानै दं आफा नाथाय नों गैयैयाव दिनै आं बेसेबांबा जिंगासिनांबाय गोरबोआव बुंस'हायै दाहा थाबाय गोरबोआव बुंस'हायै दाहा थाबाय आंनि गोरबोनि बिसम्बियाव नोंनि सैथो सानसेनि बाथ्राफोरा दिनैबो जिउआव गिलु बालु
थांखिनि जुजिनो थुलुंगा होयो आंखौ गोदान मिजिंनि गोदान थांखिजों आरोबाव समायना गोदान सोरजिनि जिउ लामायाव सैथोनि रादाब नोंनोथ' होलांदोंमोन आफा सान मोखाङारि बिबार जानानै हारसिं बिरबायनाय गोदाव सोरां मावरिया दाव आरो जोनोम मोनथाय गोमाजानाय गासैबो रिफुजिखौ लाबोफागोन आं फैफिनगोन होननानै आंबो नोंखौनो जिउआव अराय नेनानै थागोन आफा आं नेनानै थागोन आफा नेनानै थागोन आफा आं नेनानै थागोन आफा नेनानै थागोन आफा